गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा फोजोबनायजों लोब्बा लाखिनानै फरायसा फरायसुलिफोरखौ माखासे फसंथानफोराव दावबायहोदों क'क्राझार दख'रा एबसु आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा। क'क्राझार सहरनि दाब दाब जायगायाव थानाय फरायसालिनि थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै क'क्राझार दख'रा एबसु आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा थांनाय 5 जुलाइनिफ्रायनो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ खुंफुंदों। बे बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाजों लोब्बा लाखिनानै दिनै जोबथा सानाव फरायसा फरायसुलिफोरखौ क'क्राझारनि CIT बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो BTC नेहाथारिख'नि एसेम्बलि न'ब्लांखौ नायगिदिंहोनानै बै फसंथानफोरनि माखासे फोरोंगिरि आरो मावख'गिरिफोरजों सावरायज्लायनाय हाबाफारि लायो। फरायसाफोरनि गोजोन इयुननि थाखाय नांगौबायदि गियानखौ जागायनो थांखिजों क'क्राझार दख'रा एबसु आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारिनि सायाव क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया माखासे बाथ्राफोरखौ बुंथियो। माने नोंथांमोन मिडिया आरो जोंनि जायफोर माने फरायसाफोरखौ लामा दिन्थिगिरि बिथांमोननिसिम आङो बेलासि समनि साबायखर जासिहरग्रोबाय। जायखिजाया नोंथांनि सोंनायनि फिननायाव आंहा बुंनांगौआ बेनो जे जोङो गथ'फोरनि इयुननि थाखाय माने जाय खामानिखौ बिथांमोनहा सोलोंथाइनि गेजेरजों गावबा गावनि न'खर संसारखौ बा गावनि गेजेरजोंनो गावखौ गोख्रों खालामनो हानाय बा समाजखौ गोख्रों खालामनो हानाय बेनि थाखाय सोलोंथाइनि मोनसे गोनांथिखौ जोङो नोजोर बोनानै बिथांमोननो जोंनि फरायसा फरायसुलिफोरनो माने जोङो नैबे बुब्लियाव माने बोसोन होनो थाखाय गुबुन गुबुन थावनिखौ जोङो दिनैहाय बिथांमोनखौ लानानै गिदिंदों। मा थावनियाव दावबायनाय जादों? जोङो गुबैयै बिथांमोननो गिबियाव जोङो CIT जोंनिनो क'क्राझाराव थानाय CIT आरो बेनि उनावहाय जोङो थांदों जोंनि मेडिकेल कलेज आरो दिनैहाय जोङो जोबथायाव जोंनि नैबे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि हेड अफिस सेक्रेटारियेट अफिसाव जोङो दिनैहाय जोबथा हाबाफारिखौ मावफैदों। जे बेनो जे जोङो माखासे जोंनि गथ'फोरखौ दावबायहोनायनि गेजेरजों जे जोङो ओरैबादि गियान मोनदों बा जोंनि गथ'फ्रा निस्सय ओरैबादि CIT सोलोंसालियाव थांनानै जेरैबादि गियान मोननांगौ बे गियानखौ जोंनि CIT नि लेक्सारारफ्रा ओरैबादि मोजां बोसोन हरदों जाय बोसोनखौ लायोब्ला बिथांमोनहा गावबा गावनि जिबनखौ मोजाङैनो मोजां दाफुंनो हागोन। आरो मेडिकेल कलेजाव थांनानै मेडिकेल कलेजनि सोमोन्दैहाय जेरैहाय बोरै डक्टर फरायनो हायो बोरै डक्टर एडमिसन मोनो बेनि अनगायैबो जेरै नार्सिं बोरै ट्रेनिं होनांगौ बा पेरामेडिकेल बोरै ट्रेनिं होनांगौ बोरै एडमिसन मोनगोन बेफोरनि सोमोन्दै गुवारै बिथांमोनहा जायनोखि बेवहाय प्रफेसर दङ बिथांमोनहा ओरैबायदि मोजां बुजायहरदों जोंनि गथ'फ्रा आङो सानो बेफोरखौ लानानैनो मोजाङै मोजां दावगालांगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बबे फरायसालिनि आरो फरायसाफ्रा गिबियाव बुरजायैनो दंमोन गोबाङैनो दंमोन दा माने गिबियावनो जोंहा जोंनि UN एकाडेमि क'क्राझाराव थानाय UN एकाडेमिनि थाखो 9नि आरो थाखो 10नि 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोर दङ आरो जोंनि बिद्यापीठ हाइ स्कुलनि गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोर दङ आरो क'क्राझार हायार सेकेन्डारि गार्लस हायार सेकेन्डारि फरायसालिनिफ्रायबो दङ। बिब्दिनो गुबुन गुबुन फरायसालि जेरै अलंबार हाइ स्कुल बेफोरनिबो दङ सोरां हाइ स्कुलनि दङ। दा बेबायदि माखासे फरायसालिफोरनि फरायसाफोरखौ जोङो जयैनो बुथुमनानै हांख्रायहरनानै गाहाय फोरोंगिरिफोरनि खाथियाव जोङो थांनानै बिहैनानै जोङो
बिद्यापीठ हाई स्कुलखौ दिनैहाय मोनसे सेन्टार हिसाबै लानानै बे फरायसाफोरखौ थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ लानानै जोङो बिथांमोननो गोलोम बोथोरनि मोनसे मावबादा सोलोंथाइनि मावबादा खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो माखासे फोरोंगिरि लादों जेरै साइन्सनि आरो मेथ्सनि बेनिफ्राय इंराजिनि बे ससियेल साइन्स बेफोर मोनथाम साबजेक्टनि जोङो फोरोंगिरि लानानै फरायसाफोरनो मोनसे सोलोंथाइनि बोसोनखौ जोङो होदों।